बिटिआर खुंथायनि गाहाय दोलो इउपिपिएलआ राजखान्थि फोथाराव आरोबाव जाबावदों गोख्रोंसिन महराव। दिनै बिजनी जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय सुबाइजार बिसिडिसिनि 1 नं उत्तर बल्दी एबा आमबारि गामियाव गामिसेयैनो इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर'नि गाहाय आलासि महरै नुजाथिनाय बे जयेनिं हाबाफारियाव लोगोसेयै बाहागो लाबावदों बिजनी जिल्ला इउपिपिएल युथनि आफादगिरि पुलेन बसुमतारी, सुबाइजार ब्लकनि दैदेनगिरि आरो बिसिडिसिनि मासिगिरिया इउपिपिएलआव हाबनाय आमबारि गामिनि नेहाथारि देवस्राम बगदरा बुङोदि थांनाय 17 बोसोराव बे गामिनि गासैबो सुबुंफोरा बिपिएफ दोलोजों दंमोन, नाथाय 17 बोसोराव जेरैबायदि मावबोदों बेनिख्रुइ साबसिन इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ नुनानै जयेन जादों होनना फोरमायदों। आरो लगते मैं सब राइजय আজি बृहस्पतिबार 3টা বজাত আমি ইউপিপিএলক আমি যোগদান কৰিছোঁ আৰু তাৰ লগত আজি পৰা মই তাৰ লগতে আমি থাকিম। তো ইউপিপিএল চৰকাৰ হৈ আমি কাম কৰি যাম। ইউপিপিএল চৰকাৰ লগত আমি জিন্দাবাদ কৰিম। ইউপিপিএল লগত আমি থাকিম আৰু আমি সকলো ৰাইজ আমি তাৰ লগতে আমি ইউপিপিএল লগতে যোগদান কৰিম। আমি আজি জইনিং কৰি লৈছোঁ। আমি শ্ৰী মোৰ নাম দেৱশ্ৰণ ভগত। আমাৰ সকলো ৰাইজই যোগদান কৰিছে বুলি আশা থাকিল। আগত আমি বিপিএফ আছিল আমি। তো এতিয়া আমি কোনো সুবিধাবাদী আমি নাপাওঁ। তাৰ কাৰণে আজি আমি ইউপিপিএল চৰকাৰ লগত আমি সোমাইছোঁ আৰু ইউপিপিএল চৰকাৰ হৈ আমি থাকিম আৰু ইউপিপিএলৰ আমি কাম কৰিম। তো আগত থাকিছোঁ 17 বছৰ চলাইছোঁ আমি, কোনো সুবিধাবাদী পোৱা নাই। এতিয়া বিপিএফ চৰকাৰ ভাঙিল, এতিয়া ইউপিপিএল চৰকাৰ আহিল, তাৰ লগতে আমি যোগদান থাকিম, তাৰ লগতে আমি যিকোনো কামটো কৰি যাম আৰু তাৰে লগতে আমি থাকিম। সম্বন্ধীয় হিচাপে আমি আমবাৰী ৰাইজ সকলোৱে আমি তাৰ লগতে থাকিম বুলি আশা গ্ৰহণ চবৰে থাকিল। दिनै बहुत गोजोनथाव बाथ्रा। आमबारि रायजोआ दिनै सुबाइजार कनस्टिटिउन्सिनि आन्दाराव दङमोन बहुत बोसोर। बिपिएफआव 17 बोसोर बिपिएफआवसो थादोंमोन बेस्राफ्रा। बहुत आसा खालायनानै उन्नति जागोन होननानै, खिन्थु बिसोरो आमबारिया दिनैसिम जेबो सुबिदा मोनाखै। दिनै मेंनाय मोनबाय बिथांमोनहा। दिनै जायनि फलाव गामियैनो इउपिपिएल हान्जायाव बिथांमोनहा जयेन जाफैबाय। जों गोजोननाय मोन्दों, बिथांमोनखौ जों बरायनानै लाबाय, गोबानानै लाबाय। दिनैनिफ्राय बे आमबारिनि रायजोआ जोंनि इउपिपिएलनि हान्जानि जाहैबाय। आं बेखौनो दा जोंनि इउपिपिएल हान्जानो खिन्थाथिनो सानदों। दिनैनि जयनिंआ आमबारिनि रायजोआ 235 जन टटेल जयेन जानाय जाबाय दिनैनि मेलाव। जोंनि थाखाय बहुत गोजोनथाव बाथ्रा आरो बिराद गोजोन बाथ्रा। बेवहाय जोंहा बे मेलखौ जों प्राइमारिया सिगांनिफ्राय बहुत सेस्था खालामनाय, दा ब्लक आरो माबा डिस्ट्रिक्ट जोङो जयेनलि मोनसे बेखौ जयनिं प्रग्राम लानानै दिनै मेलखौ लानाय जादों। आरो बेवहाय रायजो राजाया गावसोर खुसि मथे बिराद जयेन खालायनानै बिराद गोजोननाय मोन्दों। जिहेतु एथ' बोसोरनिफ्राय बिसोर जेबो मोनाखै, दा मोनगोन होननानै आसा। आरो जोंबो खोथा होदों सरकारनि जि डेभेलपमेन्ट जिनिस फैगोन बा खामानि फैगोन बिथांमोननो जोङो नियम बायदि रानना हरगोन, बिथांमोनखौ जों नायगोन। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि पर्टेल निउसनिसिम गोजोननाय जासिहरग्रोबाय। दानि जोंनि इउपिपिएल सरकारनि जिनाखि सरकार सलायनाय, बे सरकार सलायनायखौ मोजां मोननानै दिनैहाय सुबाइजार ब्लकनि सिङाव आमबारि गामिनि माखासे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआव लोब दिनै जयनिं हाबाफारियाव जयनिं जादों। बिनि थाखायनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। थिग बेबायदिनो जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोंनि सुबाइजार समस्तिनि सिङाव जोङो बेबायदि हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। जोंनि फैबाय थानाय मोनसे समाव जि इलेक्सन जानो थांगासिनो दङ जोंनि सुबाइजार समस्ति एमसिएलए समस्तियाव, बेवहाय जोङो सुबाइजार हिसाबै 100% जोंनि देरहागोनखौ जों रोखा होननानै दिनै जोंनि पिक्सारखौ जों नुदों। स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अटो हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों।
नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङा जासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन